बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। धेमाजिनि लखेन दैमारिनि नोंनि फिसाफ्रा मानो खौसे जाया आयै, तरेन बर'नि हे गेदेमा खन्थाइगिरि, बाक्सानि मृदुल बर'नि दिनै फिन खनसेबाव, गोदान दिल्लीनि हेमन्त स्वर्गियारिनि आं नेबाय थागोन, बाक्सानि रातुल बर'नि दाजाब दानख', अबिनाश बसुमतारीनि इसोर आरो बिस्वनाथनि सनिया बसुमतारीनि जाय दिनो फैदों खन्थाइया सेबखांजादों आरो सन्जय बावदा दैमारिनि रुवाथि, क'क्राझारनि फोरजा बसुमतारीनि मैखारि सियालनि सुंद' सल'आबो सेबखांजादों।